हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर जों बयबो मिथिखागौदि ISL आव हिर' अफ द मेच बिमुं मोननाय नायल' जायल' सासे जोंनि बर' हारिनि मानगोनां हलिचरन नार्जारी सार बिथाङा जानो गोनां फैबाय थानाय BTR आव मोनसे डुरान्ड काप जानो थांगासिनो। बेवहाय दिनै बेखेवनाय हाबाफारियाव हलिचरन नार्जारी सारा मा बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय इयुन जेनेरेसन बा नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय मा थुलुंगा आरो माबायदि बेसेन गोसा बिबुंथि होलांखो बेनि सायावनो आं नोंथांमोननो आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। थ' लोगोफोर बिनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि कमेडि भिडिअ बे मोनसे फेसबुकआव भाइरेल जादों। बे जोंनि आसाम हादोर बा जोंनि बड'लेण्ड हादोरनि नङा एसे आउट अफ स्टेटनि बे कमेडिया। थ' दामानि जोंहा जिअ सिम आरो BSNL गेजेराव मोनसे कन्ट्रभार्सि जालायबाय थानाय बायदि जागासिनो। दा BSNL ओरैबायदि दावखोलांगासिनो दा माने जिअ सिमा माने गाख्लाय जागासिनो। दा माने दामा ओरैबायदि बारायदों रिसार्जनि दामा माने खर' सुबावबाव जाखाबाय आरो जिअ सिम बाहायग्राफ्रा माने ओरैबायदि माथा मारिनांगौ जाखाबाय माने दामा ओरैबायदि बारायदों दा BSNL मा खालामदों बेनि हाई स्पिडाबो बारायलांगासिनो आरो बिनि रिसार्जआ खमायनायनिफ्राय खमायनाय माने गोबां सस्तानिफ्राय सस्ता खालामना होबाय थागासिनो आरो BSNL आ। थ' लोगोफोर बेखौनो लानानै गोबां कमेडि खालामदों। थ' लोगोफोर नोंथांमोना बे कमेडि खालामनायखौ नायनानै ला माबायदि कमेडि खालामदों बियो नाय। No, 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 no. लोगोफोर नोंथांमोना बे कमेडिखौ नुखाबायना माबायदिखा आरो ओरैबायदि माने मोजां कमेडि जादों आरो ना मिनिथावबो बोरोथाबो। दा बेफोरबायदिखौ नुबोला बै गोजौ थाखोनि मानसिफ्रा एखेबारे चेनेलखौ डिलिट खालामनाय सोरखौबा धमकि होनाय सोरखौबा मासे खालामनो हागौ खिन्थु बेफोरबायदिखौ माने कमेडि टाइपबाथ' जोबोर मोजां जादों। थ' लोगोफोर दानिया हलिचरन नार्जारी सारा मा बुंदों नोंथांमोना दिनै जोंनि बड'लेण्डआव बयनिख्रुइबो गोजामसिन डुरान्ड काप जानो थांगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय जोबोद मोजां दिनै बड'लेण्डआव बेबायदि फुटबल बादायलायनायखौ लानानै फैदों। जेसेबांखिनि जोंनि गेलेगिरि बिथांमोन दं बिसोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव जे गावसिनि जेसेबांखिनि रोंगौखिनि गावसिनि स्किल गावसिनि गेलेनो रोंगौखौ देखायनानै बे डुरान्ड कापनिफ्राय मोजां गेलेनो हायोबा दिनै बे डुरान्ड कापनिफ्राय गुबुन मोनसे क्लाबावहाय सेलेक्सन मोननो हायो। आं दिनै बेखौनो बुंनो सानो जोंनि बड'लेण्डआव बेबायदि फुटबल बादायलायनाया जाबाय थानांगौ। आं सारमोननिसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे जोंनि बड'लेण्डआव बायदि खेलाफोरखौ लाबोबाय थायो जाहाथे जोंनि इयुननि जेनेरेसन जेसेबांखिनि गेलेग्रा बिथांमोन दङ गावसिनि रोंगौथिखौ देखायनानै मोजाङै मोजां गेलेनो हायो आरो बिनिफ्राय गुबुन दाबसे मोजां जायगायाव थांनानै गेलेहैनो हायो। आं बेखौनो आसा खालामो दिनै जों गेलेया नङा जोबोर फुटबल गेलेबाय। थ' आं लुबैयो जे जोंनि इयुनाव जोंनि जेनेरेसना गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनिफ्राय गोजौसिन गाखोनो हायो। आं बेखौनो दिनै बुङो आरो बेबायदिनो जोंनि बड'लेण्डआव बेबायदिनो फुटबल बादायलायनायखौ लाबोबाय थागोन होननानै आं आसा खालामो।